Hello everyone. नोंथांमोन गोदान भिडिअ बरायबाय जहार नमस्ते दा जाहैबाय आं थांगोन गसाइगावआवहाय मोनसे टाइल नायनो माबानि लेट्रिन आरो बाथरुमनि नोंथांमोना नायलांबाय थादो गसाइगावआव बेसेबां दाम बेसेबां रेट लायो नायलांनो हागोन दा नैबेनि टाइल्स went down when you feel lost in your shadow. Don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a big. Finally guys, मोनफैबाय दिनै गसाइगावआव दा बाहाय माबा नायदों आरो मा होनोमोनलाय टाइल्स लांनो नागिरदों नायलांबाय थादो नैबेनि दखाना गसाइगावनि टाइल्सआ बाथरुमनि जाहैबाय नैबे टाइल्स बेबा मोनो टाइल्स सुबा जाहैबाय ini desainnya jadi ini mau di desain nggak nanya kan Telsa দুইটা কালার নিলে কিরকম হবে ভালো হবে দুইটা হবে এটা আলাদা ডিজাইন গুলা এটা একটা বসাবো এটা একটা বসাবো তারপরে এটা একটা একদম ভালো লাগে যা দাখলি টাইলস লাইदोंमोन बेनो जाबाय फाइनाल लुक आरो दंबावो आरो होनांगौ दंबावो